दिनै वर्ल्ड मेनस्ट्रुअल हाइजेन डे बे सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै कक्राझार जिल्लानि फाटगाव Kgbv आव गार्जेन मेलखौ खुंफुंनाय जायो। कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय फाटगावनि बिबानगिरि राजलक्ष्मी बसुमतारिया बुंदों दिनै कक्राझार जिल्लानि फाटगाव वर्ल्ड मेनस्ट्रुअल हाइजेन डे नि लोब्बायै गार्जेनफोरनि मोनसे गोनांथार मेल खुंफुंनायबो जादों। बे मेलाव ओनसोलनि सा 108 गार्जेन सा 115 फरायसा आरो गासै स्टाफ DPO जसमानिक ब्रह्म मिरु एबसुनि गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारिया बाहागो लायो। मेलाव राजलक्ष्मी बसुमतारिया बुंबावदों लोरबां रांखान्थिनि थासारिजों भुगिनांनाय नखरनि फरायसाफोर कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाव मोजां खाबु मोनगासिनो। बिथाङा फोरमायदों कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव सा 20 फरायसाफोरनि गेजेराव सा 19 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। बिथांमोना बे हाबाफारिनि लोब्बायै खौरांनि सिगाङाव मा फोरमायदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। दिनै जोंनि कस्तुरबा गांधी बालिका विद्यालया फाटगावआव दिनै वर्ल्ड मेनस्ट्रुअल हाइजिन डेनि सोमोन्दै प्रग्राम जादोंमोन। लोगोसे जोंहा पेरेन्ट्स मिटबो जादोंमोन। बेयाव जोंनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि DPO मानगोनां जसमानिक सार बिथाङाबो नुजाथिफैदों आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु बिफाननि नेहाथारि बिथां मानगोनां गणेश बसुमतारि साराबो नुजाथिफैदों। बेयाव जोंनियाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाव वर्ल्ड मेनस्ट्रुअल हाइजिन डे आरो पेरेन्ट्स मिटआव बिथांमोना फैनानै जोंनो माखासे गोबां सुबुरुन होफैदों जोंनि गार्जेनफोरनि सायाव आरो जोंनि फरायसुलिफोरनि सायाव। बेनिफ्राय बिथांमोननि बोसोननि गेजेरजों मोजां जागोन आरो गार्जेनफोराबो माखासे मिन्थिनो मोनै मेनस्ट्रुअल हाइजिननि सायाव मिन्थिनो मोनैखौ गावनियावनो दिनै बिमा माहारि हिसाबै मेनस्ट्रुअला जायोब्लाबो दिनै माबादि साब सिखोन थानांगौ, माबोरै जोंनि देहाखौ सावस्रिखौ नोजोरै लाखिनांगौ बेखौ गोबां रोखोमै मोजाङै मिथियामोन। दिनै बे प्रग्रामनि गेजेरजों बिथांमोनखौ मिथिनो हाबाय होननानै आं बुजिनानै लानो हाबाय। बेयाव जोंनाव फाटगाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाव दा 2023-24 सिजनाव 115 फरायसा दङ। बेयाव गासिबो जोंनियाव कस्तुरबा गांधीयाव ड्रप आउटनि गथ' जानांगौमोन, नाथाय बे दानियाव जेरावबो स्कुलाव ड्रप आउट गैयैलाय जों BPL थाखोनि आरो अरफन बिमा बिफा गैजायै आरो सासेल' दिथागिरि गोनां गथ'फोरखौ जों लानाय जायो। जों बेखौ BPL खौ नायनानैबो लानाय जायो। बे जोंनिया जेरै बेकवार्ड एरिया गोथौथार जे जायगायाव LP स्कुलाव फरायनो बा ME स्कुलाव फरायनो मोजां रोखोमनि सुबिदा गैयै जायगानिफ्राय जों बेहाय गथ'खौ बासिनानै लानाय जायो। 2023 आव जोंनि मेट्रिक आनजाद होनाया दाजों खेबब्रै जानानै थांबाय। बेयाव जोंनाव 20 फरायसाया जोंनाव मेट्रिक फाइनाल होदोंमोन। बेनि गेजेराव 19 साया उथ्रिसार जानो हादों। सेथि थाखोआव 8 सा आरो लोगोसे 4 लेटार मार्क लादों आरो 10 साया नैथि थाखोआव पास जादों। सासे फरायसाया जोंहा देहायारि नोरजियानि थाखाय पास खालामनो हायाखिसै। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा। मोननै साबजेक्टआव बिथाङा गाज्रि जादों। नंगौ गासैबो सरकारनिफ्राय सानसेयाव फरायसानि सा हिसाबै 50 रां हरनाय जायो। बेजोंनो जोङो 50 फरायसानि सानसेयाव 115 फरायसानो हरनाय सानसेयाव 50 रां हिसाबै जोङो दानारि जेसेबां मोनो बेजोंनो जों गथ'फोरखौ फुड मेनु दंखायो जोंहा जानायनि थि रादाय खाखानाय बेबायदियैनो जों गथ'फोरखौ जाहोनाय जायो। दिनै वर्ल्ड मेनस्ट्रुअल हाइजिन डे बेजों लोब्बा लाखिनानै जोङो गथ'फोरनि गार्जेनखौ लिंहरनानै बेयाव मोनसे एवारनेस मिटिं लानाय जादों आरो बे एवारनेस मिटिङाव गासै जोंना फरायसुलिफोरा दंमोन गासै 115 आरो गार्जेनफ्राबो अलमस्ट 100 फैदों। दा बेयाव जोङो माखासे मेनस्ट्रुअल हाइजिन जेनेबा जायोब्ला जोंना गार्जेन आरो लोगोसे हिन्जावसा गथ'फोरा बोरै थानांगौ बिनि सायाव जोंना वार्डेन काम सुपारिनटेन्डेन्ट लोगोसे हेड टिचार जोंना बिथां सानैयानो नडाल टिचार। दा मेनस्ट्रुअल हाइजिननि थाखाय बिथांमोनखौ दिनै गार्जेनफोरखौ जोङो बोसोन होबाय आरो गार्जेनफ्राबो बहुत मोजां मोनदों। मानो होनोब्ला हिन्जावसाफ्रा स्पेसियेलि जेब्ला मेनस्ट्रुअल जायो बे समाव माने गावनि देहाखौ ओरैबायदि साखोन सिखोन लाखिनांगौ
आरो लोगोसे बे समाव जोथोनै थानांगौ दुगैनाय जानाय लोंनाय बेखौ मेनटेन खालायनांगौ बेखौ लानानैनो स्पेसियेलि दिनैनि प्रग्रामखौ लानाय जादोंमोन आरो लोगोसे जोंना कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयनिफ्राय गासै 18 जन मेट्रिक होदोंमोन 20 जन होदोंमोन 20आव जोंना गासै 19 जन पास जादों 19 जनाव गासै 8 जना फार्स्ट डिभिजन आरो बाखि 11 जना सेकेन्ड डिभिजन सासेया जे फेल जादों बे गथ'आ जोंना देहाया जोबोद गाज्रिमोन लोमजानानै दंमोन बिनि थाखाय बिथाङा मोननै साबजेक्टआव गाज्रि जादों बे न'आव दंहैयोमोन दा आं आसा खालामदों फैगौ समाव जोंनि कस्तुरबा बालिका बिद्यालयनिफ्राय 100% रिजाल्ट जागोन आरो जोंना थांनाय बोसोरावबो बे कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय फादगावनिफ्राय थांनाय बोसोरावबो 100% रिजाल्ट खालामनो हादों बियो जाहैबाय टिचार्सफोरनि जेनाखि नाजानाय आरो बिथांमोननि जेनाखि हार्डवर्क खालामनायजों जोंनि कस्तुरबा बालिका बिद्यालयनि दिनैनि थारिखआव माने मेट्रिकनि रिजाल्टआ जोबोद मोजां आरो बेजों लोगोसे जेनाखि भकेसनेल साबजेक्ट बे भकेसनेल साबजेक्टनि फोरोंगिरिया दिनै जोंनाव बेयाव जयेन लाफैबाय बेनो जाहैबाय इनफरमेसन एन्ड टेक्न'लजि IT आव दा बिथांखौबो जों रिसिभ खालामबाय आरो बे प्रग्रामनि गेजेरजों बेखिनियानो दा जों नुदों जेब्ला फरायसुलिफ्रा जोंनि कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयाव फैजेनदोंमोन क्लास 6आव एडमिसन लाफैदोंमोन जोंनि जेनाखि अबजारभेसन बा बिथांमोनखौ जों एनालाइसिस खालामनानै सिगां नायग्रोदोंमोन बे नायनाय समाव गथ'फ्रा फ्राय फैजेननायाव माने 0 ABCD खौनो लिरनो रोङा माने जा आसा खालामजाया थारमाने बेजों मेट्रिक पास जागोन किन्तु कस्तुरबा बालिका बिद्यालयाव फैनानै दिनै बे गथ'फोरा माने फार्स्ट डिभिजन जानो हादों दा आसा खालायो माने कुनु बेयाव गरिब बा कुनुबा सोरनाबा ब्रेना बांसिननि खोथा नङा जोंना माखासे जों दा नुदों जोंना गामि ओनसोलाव जानाय गार्जेनफ्रा थिग नङा आरो स्कुलाव किसुमान टिचार्सफ्रा थिग थाङैनि जाहोनावनो जादों एक्सुवेलि मानो होनब्ला दिनै दा जानो हायैनि बा मावनो हायैनि खुनु खोथा गैया दिनै जोंना बे कस्तुरबा गान्धी बालिका जे गथ'आ 0 आरो बे गथ'आ अलरेडि माने अलमस्ट क्लास 6 जाखाबाय किन्तु ABCD खौनो रोङा A खौनो रोङा बिथांमोनखौ दोङो फैनानै कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयनिफ्राय 100% रिजाल्ट खालामनो हाबाय क'क्राझाराव जोंनाव गासै मोनब्रै दङ मोनब्रैया जाहैबाय मोनब्रैयाव नैबाव सासेल' फेल जादों अलमस्ट 99% पास आरो जलाइसि कुसुगाव मोनसे दं कुसुगाव 100% रिजाल्ट आरो जोंना मोनसे आनफर्चुनेट जादों कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय एसामिस मिडियाम आरो बर' मिडियाम मोनसे ज'मोन क'डआ किन्तु एसामिस मिडियामा दुखुनांथाव एसामिस मिडियामा माने रिजाल्टआ जोबोद गाज्रि जादों किन्तु बर' मिडियामना 2 फार्स्ट डिभिजन आरो 3 थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन